खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों आंनि लोगो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिबिनाय जासिहरबाय गोजोन्थों। बे समावहाय आङो मोनसे आयदानि सायावहाय सोलोंनो हास्थायदों। बे जाहैबाय मानसिया संसाराव थांना थासान्दि जानायजोंल' थांनानै थानो हाया। संसाराव मानसिया जानायजोंल' थांनानै थानो हाया। इसोरनि बाथ्राजोंसो मानसिया थांनानै थायो। जों बेखौ गुसुङै सोलोङो। अनलायग्राफोर, संसाराव थांनानै थासान्दि जों साफ्रोमबो मानसिहा, साफ्रोमबो सुबुंहा साफा साफा गारजेन, साफा साफा बिमा बिफा दङ। साफा साफा बिमा बिफा दङ। आरो साफ्रोमबो बिमा बिफाया गाव गावनि फिसाफोरखौ सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव मोजां मोनसे परिबेसाव थाहैनो थाखाय, मोजां मोनसे प्लेटफर्माव दोनहैनो थाखाय गावनि फिसाफोरखौहाय मोजां गियान, मोजां आखल, मोजां मोनसे लामाजों थाबायनो जोंखौ फोरोङो। उन्दैनिफ्राय लानानै जोंखौ रायज्लायनो, जोंखौ सोमोन्दो लानो, आदा आगै सनमान होनो, खुलुमनो, मोजां मानसि जानो थाखाय जोंखौ जोंनि बिमा बिफाया फोरोङो। जोंखौ फोरोङो। बेनिखायनो जोंनि हायाव थासान्दि जों इयुथ, सानडे स्कुलनि गथ'फोर, उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, गासैनिबो सेकेन्ड इसोरा जाहैबाय संसाराव थांना थासान्दि जोंनि बिमा बिफा। जोंनि बिमा बिफायानो हायाव थासान्दि जोंनि सेकेन्ड इसोर। बे सेकेन्ड इसोरनि बाथ्राया, फोरोंनाया जोंखौ मोजां लामाजों दैदेनलाङोना दैदेनलाङा? दैदेनलाङो। जोंनि बिमा बिफायानो जोंखौ लेखा फरायनो थिनदों। जोंनि बिमा बिफानो फोरोंदों जोंखौ मोजां बाथ्रा रायलायनो। जोंनि बिमा बिफानो फोरोंदों जोंखौ मोजां मानसि जानो। जोंनि बिमा बिफानो फोरोंदों जोंखौ मोजां लामाजों थाबायनो। जोंनि बिमा बिफानो फोरोंदों जोंखौ मान सनमान होनो, बयखौबो गेदेर उन्दै। जोंनि बिमा बिफा फोरोङाखै जोंखौ सिखाव खावनो। जोंनि बिमा बिफा फोरोङाखै जोंखौ दाखु खामानि मावनो। जोंनि बिमा बिफा फोरोङाखै जोंखौ गाज्रि खामानि मावनो। जोंनि बिमा बिफाया जोंखौ फोरोंदों मोजां आदर्श गोनां सासे सुबुं जानोसो जोंखौ बिमा बिफा फोरोंदों। बेनिखायनो सेकेन्ड इसोर जोंनि बिमा बिफाया हायाव थासान्दि। आरो बे सेकेन्ड इसोरनि बाथ्रायानो जोंखौ थांना थानायनि लामा जोंनो दिन्थिदों। थांनानै थानायनि जोंनो लामा दिन्थिदों। बेनिखायनो जेरै हायाव थानाय बिमा बिफायानो गावनि फिसाफोरखौ आदर्शनि बाथ्राजों जोंखौ खाङोबादि जोंनि नुनो मोनै इसोर दङ। बे इसोरानो जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्ट'। बे फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि सेथि इसोर। बे जोंनि सेथि इसोर। बे सेथि इसोरा जोंखौ बेबादि फोरोंदों। जोङो फरायनि माथाइनि 4 3 आरो 4 पद। बेयाव बेबादि लिरनाय दङ। बे समाव आनजाद लाग्राया बिनियाव थानानै बेखौ होनदों, नोङो इसोरनि फिसा हौवाब्ला नोङो बे अन्थाइफोरखौ थोन, बेफोरो सिथावफोर जाथों। आन्थाय बियो बुंफिनबाय, लिरनाय दङ, मानसिया सिथावजोंल' थाङा, आन्थाय इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो। जिसुआ जेब्लानाखि हाजोआव सैतानजों, गाज्रि जिउजों आनजाद लाजादोंमोन, बे उखैनाय समावहाय बालाबारियाव, अन्थाइबारियाव जेब्लानाखि हाजोआव आनजाद लादोंमोन, बे बिराद उखैदोंमोन।
बे उखैनाय समावहाय गाज्रि जिउआ बेखौ बुंदों, इसोरनि फिसा हौवा, नोङो सथिक जुदि इसोरब्ला नोङो बुं, नोंहा उखैबाय, बे अन्थाइफोरखौ सिथाव खालामनानै नों जा, नोंहा जुदि साहस दङबा, नोंहा जुदि दम दङब्ला, बेबादि होननानै गाज्रि जिउआ आनजाद लादों। गाज्रि जिउआ आनजाद लादों। आरो बे समावहाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, ओइ गाज्रि जिउ, मानसिनि संसाराव थांना थानाया जानायजोंल' नङा, इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो जोङो थांनानै थानो हायो। बेनो जाबाय उइसडम, बेनो जाबाय गियान। जे गियानखौ जों संसाराव मोना, जे गियाना इसोरनिफ्रायसो फैयो, बे इसोरनिफ्राय फैनाय गियानानो जोंखौ फोथांनानै लाखियो, जोंखौ धोरोमनि लामाजों दैदेनो, जोंखौ बियो मोजां मोनसे सोलायनाय, गोजोननायाव बियो जोंखौ दोनस्लायो। बेनिखायनो साफ्रोमबो जोङो जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय, जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोननानै सोलायनाय जिबन जापन खालामबाय, बेबादि मानसिफ्रा इसोरनि बाथ्राजों थांनानै थायो। इसोरनि बाथ्राजों थांनानै थायो, जानाय लोंनायजोंल' नङा। संसाराव मानसिया गासैखौबो थाजोबब्लाबो गोजोननाया गैया, गोजोननाया गोमायो। गासैयावबो नोंथाङा थाजोबनो हागौ, नाथाय इसोरनि अननाया, इसोरनि दयाया जुदि नोंथांनाव गैयाब्ला गोजोननाया नोंनियाव गैया। इसोरनि अननाया जुदि नोंनियाव गैयाब्ला नोंनियावहाय गोजोननाया गैया। हायाव थानाय मानसिया जुदि गावनि फिसाफोरखौ मोजां बाथ्राजों खाङोब्ला, नोंनि नुनो मोनै इसोराबो, सेथि इसोराबो नोंखौ नोंनि आदर्शखौ नुयोब्ला, मोजां मोनसे सोलायनायखौ नुयोब्ला, निस्सय बेबो थांना थानायनि गियानखौ नोंनो होगोन। नाथाय नोङो सोलायग्रा जायोब्ला, नोङो दिन्थिफ्लाग्रा जायोब्ला, जोङो मालाबाबो इसोरनि बोरखौ जोंनि न'खराव, जोंनि जिबनाव जों मोननाय नङा। जोङो दिनै गिर्जा हाबो, सोरबा माबा मोनसे धर्मआव दङ, नाथाय नोङो खुलुमोल', नोङो गिर्जायावल' थाङो, गिर्जा गनायनि उनावनो नोङो सिखाव खावो, थगायो, बायदि रोखोम सोरखौबा सोलोयो, अब्ला नोङो अनजानायखौ माबोरै मोनगोन? अब्ला नों इसोरनि बाथ्राखौ नोङो बोरैहाय मानिनाय जागोन? बेलाय मानिनाय जानाय नङा बेयो। बेनिखायनो जों साफ्रोमबो सोलायनाय जिबन जापन खालामनो नांगोन। अब्ला जोङो मोजां मोनसे प्लेटफर्माव जोङो सहैगोन, जों बयजोंबो मान होजागोन, जों बयजोंबो सिनायजागोन, बिसोरो ख्रिस्टियानफोर होननानै, बिसोरो सोलायनाय जिउ खांनाय सुबुंफोर होननानै इसोरजों जोंबो मिथिजागोन आरो मानसिजोंबो जोङो गनायजागोन। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जोङो सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव इसोरा गावनि गियानजों जोंखौ बोर होनानै दैदेनथों। बासायग्रा जिसुनि मुङै जाथों। गोजोन्थों।